हारसिं सोलोंलाबायनानै हनै दुब्लि बारियाव सामफ्राम मेंसिलायनाया आथिं थुथुं दुलुलाजोबलायलायनाय सोलोंदोंमोन आङो नाथाय हाबाय दा एसे एनै हालांबाय बेसे गोबाव जाखो नों गोबावथ' जाबाय एसे गोबाव बोसोरसेसो जाबाय नामा बारबाय बोसोरनै बोसोरथामसोआ जासिगोन उन्दैबा सोलोंनाय नोंथ' बोसोरसे बोसोरनै जालांबाय होनदों ओमफ्राय केमेरायाव नुजाफेराखैना नों दाबो नुजानायाथ' नुजायाखै रावबो मिथिया आंखौ रोङो होननानै आं ओरैनो सोरसोरसो सोलोङो फार्स्ट टाइम दिनैसो इउटुबाव हगारसैना हगारा मायो नों गोसोसै अब्ला भिडिअखौ जागायलांसै स्टार्ट खालामसै दे होमबालाय बानायदे स्टार्ट खालामसै ना औ माथोबाव नोंथांमोनखौ आसा खालामबाय नायगोन होननानै अब्ला भिडिअखौ नायलांदो जागायलांसै